पटबज्जरायाव Btr सरकारनि थुलुंगा होनायजों आरो सम'ग शिक्षा बिथांखिनि गेजेरजों देहायारि लोरबांथि सुबुंफोरनो साखा खबथाम साइकेल आरो खोमानि मेसिन रानदों। क'क्राझार जिल्लानि पटबज्जरा काजिगावनि न'ब्लाङाव दिनै जुनिया सोलेरारि लोरबांथि फरायसाफोरनो खोमानि मेसिन साखा खबथाम साइकेल आरो व्हीलचेयार राननानै होदों Btr सरकारा। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव Btrनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। BTCनि मानगोनां चिफ सम'ग बर' सारनि दैदेननायाव जोंनि सरकारा जोंनि ओनसोलाव BTC ओनसोलाव जेसेबांफोर माने फिजिकेल चेलेन्ज नोरजिया मानसिफोर दं। नोरजिया होनब्ला गाज्रि होननाय जायो थेवब्लाबो उफाय गैया सोदोब नागिरनो मोनाखै बेबायदि मानसिफोरनो जों एफा एनै जाहाथे जिबनाव बिराद खस्थ' मोनबाय इसोरा सृष्टि खालामबाय दाबाय सोरनाबा एसे आथिं एसे नोरजिया खालामबाय आखाइ नोरजिया खालामबाय सोरबा खोनायै खालामबाय बेबायदि मानि थाखाय जादों बे इसोरनि मिथिगौ थेवब्लाबो बे मानसिफ्रा जाहाथे संसाराव थांनानै थानो हायो जेसेबां सम्भब बिसोर थांना थायो बेनि थाखाय सहाय खालामनो जों BTC सरकारा जोंनि चिफ सारा बेखौ दायित्व लानानै मोनसे सेंसन होदों BTC डिपार्टमेन्टनिफ्राय आरो बेखौनो जों बेवहाय रानफैदों। जों बेवहाय नुदों सासे हिनजावसा बे आखायानो गैया थेवबो लिरै लिरै बोरै खायदा खालाम लिरनानै बे मा दिनै हायार सेकेन्डारि फाइनाल इयार निस्सय एबार फाइनाल इयार परीक्षा आरो सासे हौवासा बेबो बिराद खस्थ' सोलिनो हाया आखाया थिग दं खिन्थु आथिङा थाबायनो हाया बेयो बिए थार्ड इयाराव दं। दा बेबायदि मानसिखौ जों सरकारा जुदि सहाय होनो हायोब्ला सरकारनाव सोरबा बेक्तिगत सहाय खालामनो हायोब्ला बिसोर जिबनाव आवगायलांनो हागोन आरो ओंखायनो बेखौ सिन्था खालामना जोंनि चिफ सारा बेखौ नायदों जाहाथे जोंनि गेजेराव बयबो जाय जेरै रोंगौ बेखौ माने एसे सुबिदा मोनो बेजों थांनानै थानाय लामाखौ खालामनानै लानो हायो लेखा गोरों जानाय बायदिसिना जानानै सोरबा जेनेबा लेखा रोङि लेखा फरायै मानसियाबो जेनेबा हाथायाव आखाइफ्रा मोजां आथिङा थाबायनो हाया खुगाफ्रा मोजां खोमाया बारा खोना बेफोर जिनिसखौ जाहाथे बिसोर सहाय होनानै जेनेबा आखाइया मोजांब्ला बिजनेस खालामनो हायो मैगं थाइगं मोजां फाननो हायो बेखौ न'आव थांनायनिफ्राय गावनि दखानसिम थांनाय बेखौ थांनो हानायनि बेब'स्था खालामदों आरो बिदिनो गोबां खामानिखौ मावनो थाखाय दायित्व लादों आरो जों आसा खालामदों बेजोंनो बे जोंनि साखाथि गासै रायजो राजाफोरखौ सहाय खालामगोन मानोना बिसोरबो गावनि इस्सा बायदि जादों इसोरनि इस्सा बायदि जादों बेखौ बयबो अनलायगोन आरो बिसोरखौ सहाय खालामगोन आसा खालामदों मुगैयै नाङा गोदोफोर मुगैयोमोन कुरिया खाम्फा नुयोब्ला मुगैयोमोन जों नुदों जिबनाव जोंनि जिबन जों नुबाय मादार टेरेसा कुरिया मानसिया आथिं सेवग्लिजानाय आखाइ सेवग्लिजानायखौ दाङै सिखोद मोजां खालामबोदों। दा जोंनि गेजेरावबो जों बिदि लानांगौ आरो मानसिया बयबो मानसि जोंबो मानसि बिसोर मानसि बिसोरखौ मानि थाखाय जाखो बेखौ जों मिथिला खिन्थु जों सहाय खालामनो दायित्व जोंनि बयबो रायजो राजाफ्रा बयबो मानसिफोरखौ सहाय खालामो जाहाथे बिसोर जिबनाव थांना थानायनि एसे राहा मोनो आं बेखौ रायजो राजाखौ खावलायो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।